हाय लोगोफोर दिनै नुजाना फैलायबाय आं सासे जानला मानला इउटुब बानायग्रा गोदाव सोराव बानायग्रा इउटुबारा नै अखाबो हागासिनो दङ नाथाय फंनैसो खोथा बुंनो फैदों आङो जोंफोरो आंखौलाय सोर दैदेनदों फंनैसो बाथ्रा आं बुंनो लुबैदों आरोना आंखौलाय सोर दैदेनदों इउटुबासो दैदेनदों ना आंखौ केमेरासो दैदेनदों जाखो दा बेखौनो बुंना लाना फैदों आंनि गोसोआव आं जेखौ मोजां मोनो आं बेखौ मावगोन नङा होमबा राजनितिनि खामानियाव आं गोसो जाबा आं राजनिति खामानिखौ मावनो हायो आबसुनि खामानिखौ मावनो होनबा आं आबसुनिखौ मावनो हायो आसिनिखौ मावनो होनबा आं आसिनिखौ मावनो हायो बिपिएफनि जानोबा बिपिएफनि जानो हायो आं इउटुबनि जानोबा इउटुबनि जानो हायो आं नाथाय आं रावनिबो जाया आं गेजेरनि जागोन आंनि गोसोआसो दंसै जाय मोजां खामानि मावो आं बेखौसो नागिरगोन नाथाय आं गावनिबो सिगाङाव नों नैबे लामाजों थां नों बे लामाजों थां नों बे लामाजों थां होनबा आङो थाङा बेबायदिनो मानसिफ्रा बोबथिंजागासिनो ससियेल मिडियाआव बेखौसो बुंनो लाना फैदों आङो जाबाबो जायाबाबो फंनैसो बाथ्रा एसे जख'थब जायाबानो जालालै लोगोफोर साबस्क्राइब लाइक खालामलै मा खालामबावनो एसेबो अनला मामा आंखौ सासे बर' इउटुबारखौनो एसेबो मदद होआबा सोरखौथो मदद होबावनो नोंसोरलाय बेखौनो लाना बुंदां आं सों हायो आंनि बेसेबां साबस्क्राइब फेमिलिखौ सेयार खालामनांगौ दा फंनैसो बाथ्रा जायफ्रा इउटुब बोला बोला नायगासिनो दङ सोर मा आगारदों सोर मा खालामदों सोर मोजां खामानि मावदों सोर गाज्रि खामानि मावदों दा बेनो जादों नोङो बिदि लामाजों थांदोलै नोङो बिदि लामाजों थांदोलै नों बेफोरबायदि जादोलै मालायनिखौ नायना सोलोंनांगौलै बिदि नङा नों जेखौ सानदों नोंनि गोसोआ जेखौ मोजांखौ सानदों बेखौ माव जि गाज्रि गोसोखौ सासेया मावनानै नोंनो दिन्थिदों बेखौ दा माव बे नोंनि थाखाय मोजां आरो आंनि गोसो आं जि मावो जि मावा नङा होमबा सासे सुबुङा सासे बिबानगिरि मान गिदिर मानसिखौ बुंनो मा दरखार बेयाव नोंहा जेबो मोन्थाय गैया आं जेखौ मावगोन आंनि गोसोसो बेयाव आंखौ फोरोंनो दरखार रावबो गैया बेबायदिनो जानांगौ सोरबा बुंनायजों जे सोरबा नांगोल हमनांगौ सोरबा मुरा हमनांगौ होनबा हमनांगौ नामा बेबो नङा बेफोरबायदि जानो हाया मोजां मोनसे गाज्रि मोनो लाइक साबस्क्राइब खालाम दा मास दाङावथ' सानदे itu सब बानपानी হৈছে दे আমাৰ জায়গাত दैबाना जाजोब्बाय नै गुटाय आहा दैबाना गोजा दैबाना हनै ना गिदिर नायनो ना गिदिर ओइ खालबारनिफ्राय बोहैना फैनानै दुब्लि बारियाव सानो नै फुख्रिनि ना फुख्रि मास न दे यात पाइसे ना नाही पोहा नाही भेटे ए तू एटा मन पैसे मास पैसे गरम मास पैसे नै गुटाय दैबाना जाजोब्बाय दै थांगासिनो दायो दैनि लामा जाबाय गोथौथार नै हान्थुसे नै दैबाना गोजाखा सयथिबो बानायानो बाना जाजोब्बाय दैया ना नायनोसै नै ना मोनदोंना मोनाखैथाय साथायाव लुना होनो नागिरदों दा बासन बर्तन लुबो नागिरो ओइ नै फिसा खाबायाव नायलायनाया नै बरिया नै बिरलाजोब्बायसो नोंसाबो मोनसे दसेनो मोनलाबायो मालाय सेंग्रा आंनियाव बुरजा दङ खबायाव बेयाव गिदिर ना दङ आरो फिसा फिथिख्रि दङ सा बुरजा दङ साबाय होयो दङ लोगो आं प्लास्टिक लाङाखै मजा खै घन्टा जानाय बियो 1 घन्टा 1 घन्टा सा ये वाला आजादी साथनी सिने ना पड़े जो आसे वाला तामा मासे गया ना एक बात न होबरे एक पावला से नर लगाय दे और दुबली ने दैसे नै ना मोनबावोसो बानायानो बाना नै दैबाना जाजोब्बाय न'खौल' लोमनो बाखि Nih, maju lo kayak, deh.
दोनथ'ना होदों Eko, naku ang horo langen, ar baten jangan.